लाइमोनफोरनो 2 लाख होनायखौ जों बयनोबो होजोबनो हायाखै 5000 जोंनो होनाय जादों टोटेल इलेक्शन जोबनायनि उनाव जोंहा लाइमोनफोरनि नामाव एबाराव 300 कोटी थाखा माने सेंक्शन खालामगोन एबाराव 15000 जन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोनगोन आरो जों होनायनि सिस्टेमखौ एसे माने आलादा रोखोमै होनो थाखाय चिफ सारजों आं दाखालि बावैबो एसे रायलायखाबाय बीपीएफ आनो जोंहा स्टेटआव माने गभर्नमेन्ट दानायाव बीपीएफ आ किं मेकार जागोन आरो बीपीएफ आ खमैबो 3निफ्राय 4 मिनिस्टार मोनगोना क्लियार जाबाय आरो स्टेटनिफ्राय जिहेतु लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि आयदायाव लाइमोनफोरनो 2 लाख होनायखौ जों बयनोबो होजोबनो हायाखै 5000 जोंनो होनाय जादों टोटेल इलेक्शन जोबनायनि उनाव जोंहा लाइमोनफोरनि नामाव एबाराव 300 कोटी थाखा माने सेंक्शन खालामगोन एबाराव 15000 जन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोनगोन आरो जों होनायनि सिस्टेमखौ एसे माने आलादा रोखोमै होनो थाखाय चिफ सारजों आं दाखालि बावैबो एसे रायलायखाबाय 15000 जन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबाराव मोनगोन आरो माबा मोनसे बेपार मावना जानो थाखाय बिजनेस मावना जानो थाखाय बिथांनो बेबायदि होनाय जागोन जोङो बेखौ इलेक्शन जोबनायनि उनाव जोङो प्रसेस खालामगोन आरो अपोजिशना बे स्किमखौ लानानै अपोजिशना 2 लाख थाखाखौ लानानै गोबां खोथा बुंदों अपोजिशनाथ' खुगायाव जाफाय बेखौ बुंखागोनब्रा दा बिथांमोननि बुंनायखौलाय जोंलाय मानो नांगौ दा अपोजिशनाथ' बुंखागोन ना दा अपोजिशना बुंदों बेयो बेंकनि लन नङा बेखौ थाइसेबो मारिफिननाङा सुदबो होनाङा मुलखौबो होनाङा बियो कमप्लिटलि फ्रि बे 2 लाख थाखाया कमप्लिटलि फ्रि जोंनि लाइमोनफोरनि मुङै होनाया दा बेखौ थाइसेबो सुद होनाङा आरो गुबुन सरकारा मालाबाबो लाइमोनफोरनि नामाव बेबायदि फैसा होफेराखै खिन्थु बीपीएफ आ फर द फर्स्ट टाइम बेबायदि फैसा होदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि डेभेलप माने खामानि मावना लानो थाखाय बिजनेस मावनो थाखाय गावनि आथिङाव गाय गसंनो थाखाय जोंनि सरकारा होदों बेबायदि माने सरकारा गुबुन सरकारा लाइमोनफोरनो बेबायदि फैसा होनायनि जेरावबो एग्जाम्पल गैया खिन्थु बीपीएफ आ सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि बेकार लाइमोन